दिनैहाय थारमाने वेस्ट मालिगाव थारमाने सिङाव थानाय 3 नं जर्दानपुरनि गामिनि रायजो राजाफ्रा आङो दिनैहाय फेस न'खर जयनिं जादों। बिथांमोना सोब सिनसियार, बिथांमोना गावसोरनो आंखौ लेंहरदों गामियाव, लेंहरनानै सारा फैदो, गोदोबो जों सारनिनो मावथिखामोन, सारा फैनानै जोंखौ जयनिं लाफैदो होननायखाय आं दिनैहाय थांनानै बिथांमोनखौ 1 बाजियाव 2 बाजियाव थांनानै जयनिं लाहैबाय आरोखि। लानानै मोजां मोनदों गोसोखौ, जिहेथु रायजोफ्रानो ओंखारथारदों गासिबो, बिथांमोना गासिबो न'नि गारजेनफ्रा आंजों जयनिं जादों। खोब बेफोरखौ नायनानै आं दिनैहाय आसा दं, आसा माने मोनफ्रोमबो गामियानो आंखौ दा बिदि खबर हरनाय गोबां दं, लानांगौ गोबां दंबावो। दा आं लासै लासैनो लागासिनो दं। इलेक्सनाबो एसे गोबाव दं हिसाबै आं ओंखायनो बारा आं हाबला हाबलि खालामथ'वाखै। जे जायगायाव लेंहरदों आं बाव थांदों। जिहेथु आं सिगाङावनो जिहेतु आं BPFनि सासे केन्डिडेटखामोन। आं गेजेर खन्द'आव 1 बोसोरनि उनाव आं BJPआव जयनिं जाहैदों। दा BJPआव हाबनाया दिनै 4 बोसोर जाबाय नैजों। दा मानसिफ्रा गोबाङानो आंखौ गामि सिंफ्राव मिथियाखैमोन। गोबां मानसियानो आंखौ दा सोङो, सारा मा खालामनानै थाखो, मा ओंखारला नामा, गेलेला नामा, गोबां मानसिफ्रा माबानानै दंमोन आरोखि। नुला मानसिखौ माथो, बहा थांखो। गामि सिंनि सादा सादि रायजो राजाफ्राथ' मिथिया आं बहा थांदों। दा लासैनो आङो ओंखारगासिनो दं, रायज्लायगासिनो। दा लासै लासैनो गासिबो बरंगाव समस्तिनि रायजो राजाफ्रा मिथिजोब्बाय जे राजिब मांगला माने BJPआव गेलेगोन। बे हिसाबै दिनैहाय बरंगावनि मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांमोना आंखौ खावलायहरबाय थायो, आंबो नुजाहैयो, रायज्लायो। बिदिनो आङो सिगाङावनो गोबां मानसिफ्रा आंजों जयनिं लानो नागिरदोंमोन, खिन्थु आं लाथ'वाखैमोन। दा समा खाथि फैनायलाय आं दा जयनिंखौ लाफिनबाय आरोखि। गोबाव आं बिराद लाबायबो। दिनैहाय आं गोबां माने जयनिं जाबाय। बुंनो थाङोमोन दे मानसिफोरा BJPआ हारसानि दल, ओंखायनो बर'फ्रा BJPआव हाबनो नाङा होननानै गोबां नेताफ्रा रायजो राजानि खोमाव सोना होदोंमोन। नाथाय रायजो राजाफ्रा दिनै हमदांनो हाबाय जे, मिथिनो मोनबाय दे BJPआ माबानि हारसानि दल नङा। मानो होनबा मारै हारसानि दल जानो, जोंनि काउन्सिलाव BTCआव, जोंनि लिस्ट BT काउन्सिलाव 30टा सिटआनो जोंना ST सिटखा, ट्राइबेलानोखा, नङा होमबा। गाव राभा गेलेनो मोनो, जाय ट्राइबेल जों बर'आ गेलेयो। जोंनाव सिटआ गासै 40टा सिट दं। जेनेरेल मोनबा, अपेन मोनबा। बै जेनेरेलाव बाव हारसा बर' गासिबो गेलेजोबनो हायो। साबाल'सो नोङो अपेनबाव बर'आ गेलेनो मोननो हाया। बे 30टायाव नों 30टा ST सिट दङब्ला बे बर'आनो चिफ जागोन, बे बर'आनो EM जागोन, GM जागोन ना देरहाजोबोब्ला, नंगौ नङा। BJP सरकार मालाय मा जानो, जिहेतु बे ट्राइबेलफोरनि काउन्सिल, नंगौना नङा। अब्ला दिनैहाय बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनो हायैनि खोथा गैला, गासिबो बुजिजोब्बाय। जेबो नङा, जायखिजाया आङो खावलायो, आरो आंहा आसा दंखायो। देरहानायाथ' खाथांखा, टिकेट मोननायाबो आंना फाइनालखा। बे हिसाबैनो आं दिनै दा फिल्डआव ओंखारबाय, आरो बिदिनो आं जयनिंखौ लालांबाय थागोन। थेंक इउ।